Hey guys, Khulumbai, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बाहरनाय थाबाय। ओमफ्राय नै दिनैहाय आङो कार्बिआंलंआवहाय थांनो थाखाय रेडि जागासिनो दङ। खानायखौ जिब्रै खालामदों आङो। नायनो हागोन माबायदि सोर हेल्प खालामना होदों आंनो। थेंक इउ सो माच आगै रेसमा आंखौ हेल्प होनायनि थाखाय। ओमफ्राय आं बेबायदि खानायखौ बिराद मोजां मोनो। जायहा नेचारेलि दङ बिसोर बिराद लाकि होनना सानना लायो आङो। आं बारा स्ट्रेट खानायखौ मोजां मोना। माने बिदिनो आरो बेखौ बांसिन मोजां मोनो माने आङो बिदि माने कार्लि हेयारखौ आरोना बिदि क्रिम्पिं खालामनायखौ स' दिनै कार्बिआंलंआवहाय नै बेरेफुंजा ओंखारनानै थांनोसै थांनानै ओंखाम मोनहैबाथाय नुगोन। ओंखारखांबाय मा जानाय आं ओमफ्राय कर्नफ्लेक्स जानानै नै लिपस्टिक कालारखौ मोजां मोनाखैमोन आं बेखायनो मेरुन कालारनि ड्रेस गाननायखाय मेरुन कालारनि गानबाय। ओमफ्राय दायो गुवाहाटीनिफ्राय थांनाय स्टार्ट खालामबाय आङो। सिगां उन्दैयाव बाबाजों खेबसे बिदिनो बाबाया बिदिनो बिजनेस खालामोमोन बेवहाय कार्बिआंलंआव थाङोमोन। बेयावहा क्लास 5 नङाबा 6 आं बारा गोसोआव गैला बे टाइमाव थांदोंमोन आङो। ओमफ्राय दा थांगासिनो बे सेकेन्ड टाइम आरो। Ayo sikla mohor gisa. Chưa nâng lệ. Mau lên được biết à? Thằng Phi bay dressกันนะบูฮาทางนั้นไหนนะSana sana nan. Ma थांगासिनो जोङो आदा? Ha? Ma थांगासिनो? Langhin. Langhinआव मानो? Program dong. Program दङ। मा खालामगोन नोङो? मेथाइ खनगोन ना मोसागोन ना? नोंथ' गासिखौबो रोंजोबखायो ना नों दा माखौ खालामगोन? Mosagan na नोंसोर गासिबो. मोसागोन? सोलोंखाबाय? ओंखाम जादों ना जाबाखै? Kamu mazada isi. Zaदों। Gakhir संनाय. गाइखेरजों संनाय? Payos. पायक जादों। बर'आव मा होनो पायकखौ? Gakhir ओंखाम. नामानो गैया आरो जों बर'। Gakhir ओंखाम ले. जाबाय। मा एसे हेन्साम थारदों नोङो? जानो? हामनायखाय खोमा? अले हामदो आरो डाइटिं खालामदों नामालै? डाइटिं थार'? आंसो हामनाया। सानसेयाव बाथिल'। बाथिल'? होमबाथ' नों दा कार्बिआंलंआव मोनजाला? नोंथ' जाखाबाय। कार्बिआंलंआव जासिगोन फुङाव जाबाय नालाय न'आव। होमबालाय मा बोथिनै जाबाय माथो? दिनै जाबाय आरो। हो? दिनै बोथिनै जाबाय। बोथिनै। दिनै सानसेया मा फोजायो होनदों? हा? दिनैनिया? बारा गैया सिख्लाफोर खाथियाव थाबा आं। दे। एक्ट्रेसफोर थाबा। हेलिना दोंना बेखायनो ओंखाम उखैलायलायाखै। आबैसोलै। आबैसो औ आबैखौनोथ' ब्रा आबैखौ नुनानैथ' आबौफोरा खुसि जायोना। नै बिदिनो इन्ट्रेस्टिं खोथा रायलायलांनानै जोङो थाङै कार्बिआंलं मोनहांबाय। हाजो सेर निजोम जायगा बिराद समायना मोनलांबाय। आंथ' माने बिराद मोजां मोनदो बिराद माने आं थांबावगोन खेबसे बिदि सानना दोनखादो आरो आङो। नै मोनफैबाय कार्बिआंलंआव। दा खोनाबाय थादोंना बे मिटिं जागासिनो बेवहाय। ओमफ्राय नै मोनहैखांनाय लोगो जोंखौ बिराद मिथिखाबायमोन खोमा नुनायावनो मिथिखाबाय जानांगौ जोंखौ दुरबल ओंखाम उखैनाय बायदि। बेखायनो थांनाय लोगोनो जोंखौ डाइरेक्ट माने डाइनिंआवसो लिंहरखाबाय आरो जानो थाखाय। स' जोङो गासैबो जनानै नेनानै दंगासिनो माला मोनजागोन होननानै एकदमबारे माबा जागासिनो आरो। ओमफ्राय मा मैगं होयो नायनोसै। नै बेवहाय सासे आंदों नै सुन्दुरि जना दङ सना। वाव अमा बेदर ओमफ्राय बिराद माबि मैगं दंमोन हनै नारजि रानगासिनो अमा बेदरजों नारजि सालाद हांसो बेदर माबि बिराद बुरजा दंमोन। आं जानायाव बेस्थ'खाय आं भिडिअ लानो सोलाबासै। ओमफ्राय ओंखामखौ जाखांनानै नैबे मिटिं जानायनि बे सिदाथिं सासे आदा लाहानाव जोंखौ लांदोंमोन। बिसानावनो ड्रेसआप खालामनानै जोङो आरो फैफिननानै बेवहाय पारफर्म खालामफैगोन। बेवहायनो मिटिं जानाय जायगाया जाय बिथांमोनहा मिथिया बिसोरखौ खोन्थाबाय आङो। नै बेनो जाहैबाय मेन गेटआ। ओमफ्राय नै बिराद मोजां माबि बिदि डेक'रेट खालामनानै दोनदोंमोन बर'नि। नै सोरखौ लोगो मोनखो? हाय मिस्टार। नै जाखोनाथार देलायनायनि लाहार-फाहार। नों माबायदि जाना मोसागोन? एकदम सरप्राइज नामा? सरप्राइज माने बिदिनोसै पाब्लिकनि डिमान्ड आंना डिमान्ड दंखायो गाना गावसोर बनहरखानाय कार्बिआंलंनिफ्राय। नोङो? औ दे होमबालाय एक्साइटेड आंबो नायनो थाखाय। बे गामिनि ना आब'मोना गासिबो? बे गामिनिनो कार्बिआंलं हाय होनहरदो आंनि
भिडिअसफोरखौ नायना नाया मोजां मोनो जा नोंखौ साबसिन नुजारो आयो थेंक इउ सो माच दा ओंखारसै पारफर्म खालामसै ना जोङो नोंनि नायफाय जोङो मोजां गोसोआव साफा मोजां मोनो आरो रायलायनायफ्राव बिराद स्रां-स्रांना जादों बाबानि बै कालार फोननाया बेखौ आं बिराद मोजां मोनदों नायनो आरो नोंनि संग्रा जानाया गासिखौ नायनावा दा थेंक इउ सो माच बेरायनायखौ आं बिराद मोजां मोनदों नायनानै दे थालांगौमोन खिन्थु कार्बि आंलंआव साननैसो आलासि जानो सिदा गैया लाखिनो हागोन जों बाय बाय होनदो बाय बाय सना नों हेबनो रोङो सना हेबनो रोङो मा नाम खोन्थालाय मोजाङै खोन्था दे आं भिडिअ खालामदो ओमफ्राय पखि मुसाहारि ना आंखौ सिनायो मा नाम आंनिया देलाय मा नाम आंनिया हा मा देमस्रि आं नामा देमस्रिसो जानो देमस्रि मा लिरो गोसोआव दंना गैया मा लिरो देमस्रि मिथिया ए नामखौल' मिथियो होमबा नोङो खानायबो हेबनो रोंलायो माथो नोङो बेसे क्लासाव फरायो क्लास 1 ओमफ्राय न'आ माहा नोंसा न'आ कार्बि आंलं न' आंखौ लाखिया नोंसानाव साननैसो आं आलासि जानो थालांगोन दे लाखिगोन ना लाखिगोन बहा बेरायहोगोन आंखो बहा बेरायहोगोन मिथिया ए माथोआ जाला Hey girls दायो जोङो पारफर्म खालामसै आरो सासेया बोरो सासेया अरे साथामल' बे उनथिं गैया आं दोङो दांनो नेगासिनो स' लोगो मोनगोन नोंथांमोनखौ दायो जोङो थांसै नैबे जाहैबाय लिपिकानि ग्रुपसो लिडारनि ग्रुप नुलानो नोंखौलाय नुदोंथ' बिथाङाबो रेडि जाखांबाय दा जोङो स्टेजखौ एकदम सेफायहैनोसै दाख्लै बार्थडेआव जोंहा बेनो सरप्राइज होनाय बायदि बे गाखो आं बेखायनो लास्टावसो मोसागोन आं फार्स्टआव मोसायोबा बिसोरो नाहा मोसागोन ना ओमफ्राय नै दायो जोङो गारियाव गाखोनानै थांगासिनो पारफर्म खालामनो मिटिङावहाय गासैबो दङ आब' फुजिमोनबो दंमोन हेलेनाबो दङ ओमफ्राय जोंहा मामामोन बिसोरनि डान्स ग्रुपफोर ओमफ्राय आंनिबो ओमफ्राय नै स्टेजाव थांसै नांलायनाय जादों ना खोनादों आङो दा बेयाव फैयाला जोंना माने माथोआ गोदै आं नायलांनो लुबैदोंमोन मानसिया आंनि मोसानायनि जगार लानानै बोरै हादों आसा आपनालोगे बेहाय पसंद अखमिया आसिना ना बामालाय सनाफोरा सेलफि लागासिनो आंखौ गारनानै आंखौबा लाफानोबो होनथारा मटिटिखायनो दुखु मोनसोयो आङो गेले दे बालनि आंबो सानसे रानथिं थिं जानानै देखायगोन र' आसा गेमस्रि माने एसे समायना जानाय आंलाय आयौ इनसालसो खामखोना आच्छा बे जाबाय नों मा सिनेमायाव एक्टिं खालामना गावनि गोसोखौ गोजोननाय मोनदों बेलाय खेबसे ঠিক আছে যাও दा आइथ' मोसानांसिगोन नालाय नों एसे रेडि जाहैदो आंहा सानै सिख्ला दंबावो खाथियाव एसे लाइन मारिफैया
बेसेबां मोदोम गिदिरखा आरो चक्लेटसो होबावबाय आंनो ओमफ्राय बासियोबो मा जाखो होमबा चक्लेटआव फेट्स गैया अमाखौ आं थैना थांगोन बेरफुलांगोन अब्लाबो गारा Foto nggak video itu. Best Actress mendengar Zarwa, Jawat Hainari, Lipika Brahma. Pernah nggak Luyo no? Lipika masa sih kan? Agam Jawat Musana expert. आयौ आं दिनैसिम बेफोरबायदि जायगायाव थांफेराखैमोन जाय जायगायाव आंखौ एसेबां अननाय होदों एसेबां सापर्ट होदों एसेबां माने ओरैबायदि क्राउड आं बहुतटा प्रग्राम गाबोबाय गोबां प्रग्राम गाबाय आं गोबां शो खालामबाय किन्तु बेफोरबायदि कार्बि आंलंआव जेरैबायदि अननाय होदों जेरैबायदि माने रेसपेक्ट होदों जेरैबायदि इम्परटेन्स होदों जेरैबायदि केयार खालामदों आइ स्वेर आं बेफोरबायदि मोनफेराखै फार्स्ट टाइम आंनि बियो आं ओरैबायदि गोसोखौ गोजोनदों जे कार्बि आंलं बायदि जायगायाव आं थांनो मोनदों नोंथांमोननि अननायखौ आं मोननो हादों आंनि थाखाय माने आं बिराद लाकि फिल खालामो गावखौनो थेंक इउ स माच कार्बि आंलंनि रायजो राजा नोंथांमोन आं नोंथांमोनखौ साबायखर बावनो थाखाय आंनि खुगायाव जेबो राव गैया आरो जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ नायदों बिथांमोननिसिमबो साबायखर आरो आसा खालामो नोंथांमोनखौ आं गासैखौबो सानसे नङा सानसे लोगो मोनजोबगोन आरो बेनोसै नोंथांमोना बिदिनो आंखौ अनलांबाय था आंनि भिडिअसफोरखौ नायबाय था जुदि मोजां मोनोब्ला आं फर्स खालामा जे लाइक खालाम कमेन्ट खालाम बा शेयार खालाम होननानै आं फर्स खालामा जुदि नोंथांमोना मोजां मोनखायोबा खालामखागोन आरो जै बर' हारिनि थेंक इउ स माच एसेबां अननाय आरो एसेबां इन्जय खालामनानै जोंहा थांनायनि सम फैबाय थांनायनि सम फैब्लाबो नैबे गेमस्रि'आ जानायखौ बावाखै दा मोनजाहैसिगोन जों अमा बेदर दाउ बेदर हांसो माबा माबि मानो होनना बुङोब्ला माबोरै मिथिखादों होननानै सोंथि जादोंब्ला नोंथांमोननि गोसोआव मानो होनना बुङोब्ला बे भइस अभारखौ आङो जाखांनायनि उनावसो खालामदों बेखायनो आं मिथिखादोंमोन बे टाइमाव मा जाहैगोन होननानै बै टाइमाव मिथियाखैमोन बाट आं दा भइस अभार खालामनाय टाइमाव मिथिखादों आरो ना गोथाव आयौ कार्बि आंलंनि रायजो राजा नोंथांमोना आइ आफा मादै आदै आब' आगै बिनानाव मोनफैफिनबाय दहाय जेराव देलायदोंमोन बेयाव मोनफैफिनबाय ओमफ्राय दा ओंखाम जानानै थांनोसै आं थालांनो गोसोमोन खिन्थु रावबो लाखियासै बेयाव उपाय गैया बेखायनो बहाथो थालांनो बेखायनो थांफिननांसिगोन ओंखामखौल' जानानै बेदरखौल' जानानै थांसै बे सनाया आंखौ लाखियासै नै जों जाय लाहानाव थादोंमोन नै सनाया मा आंखौ लाखिया सना लाखिगोन आरे मा जाखो फना आंना लाखिगोन आङो गोसोखांगोन ना सना हांगोन आंखौ मोजां मोनो आंखौ अनो आंखौ लाखिगोन ना नोंसानाव आलासि जानो लाखिगोन खैदिन थालांगोन साननैल' 2 दिनल' ओमफ्राय लाखिया लाखिगोन समा I love you मिनिनायानोलै
ओंख्रि संदोंनो मामिया मा ओंख्रि संदोंनो मिथिया मा जाहोगोन होनबा नोङो नोंसानाव बेदर मा बेदर अमा बेदर ओमफ्राय आरो ओमफ्राय सबाय नैबे लानिखौ गारबोनो बादोंमोनबाबो उपाय गैया गारबोनांगौ गोनां जाबाय ओमफ्राय आं थालांनोलाय हसायनो गोसोमारमोन खिन्थु आलासिबो दंमोन आं उनावसो मिथिदों मामिया खोन्थानायाव जोंहा आइया खोन्थादोंमोन आलासियालाय दंमोन बे लांगिनावनो दंमोन खिन्थु नेक्स्ट टाइम मोजां टाइम मिलायनानै फैगोन आरो गासैबो न'आव हाबलांगोन जाय आंखौ हाबजालांनो लुगैदोंमोन जाय आंखौ ओंखाम जानो लुगैदोंमोन बिसोरो आंखौ कमेन्ट खालामनानै बुंबानो जाबाय दै आं नेनानै थागोन नोंथांमोननि कमेन्टखौ नै 3ता जाबाय आं दासो मोनफैबाय ओमफ्राय उन्दुनानै माथोआनो जाला मोनफैबाय नै उन्दुहैनोसै 4टायावसो सिखारगोन फुंनि 4ता नङा मोनाबिलिनि 4टासो आथिङा तामाम साखाबाय आंहा मा जादों नोंसोर नायनो बुथेथे जालायबाय आंनो उन्दुनानै नाङालै जाया आं माथोखौ नायलाय मादि जादों ओमफ्राय नै दायो मोनफैखांनानै ड्रेस चेन्ज खालामनानै बे आंनो जे चक्लेट गिफ्टसो होदोंमोन बियो गारियाव फैनायावनो नायलाय मादि जाजोबखो मा नाम बावगारबाय आङो सोर होमोन थेंक इउ स' माच ओमफ्राय नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ नायदोंबा कमेन्ट होबानो जाबाय जे आंनो होदोंमोन होननानै ओमफ्राय आं दा खेवनानै नायगोन आरो मा दङ नुबाय मा होदों आङो नुबाय खेवना होनाय नङा नोंसोरलाय गाबोन खेवनोसैलै दा खेवबाथाय दानो जानो लुगैखागोन दा आरो 3ता बाजै आं चक्लेटखौ जानांगौ आरो मोनसेयाथ' थोखानाय नंखाया 10ता जाखागोन सासेया उन्दुबाय थादों नै नों जागोन ना जाया गाबोन जागोन ना ओइ आं फार्स्ट माबा खालामगोन मा जात्रा खालामगोन आं फार्स्ट बेनि उनावसो नोंसोर जानो मोनगोन मिथिबाय थेंक इउ स' माच थेंक इउ आयौ सासेया आयो मा खालामगोन आंनि नेल कालारजों सेम बावसो नै थेंक इउ स' माच जाय बिथाङा आंनो बे गिफ्टखौ होदोंमोन कार्बिआलं लांगिननि बिथाङा आंखौ कमेन्ट खालामबानो जाबाय प्लिज अननानै जुदि आंनि भिडिअखौ नायोब्ला आरो थेंक इउ स' माच बारिस चॉकलेट का बारिस